बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। आसामाव दैबानानि थासारिया दासिमबो गिलु-बालु। मैयानि सानाव आसामाव दैबानाजों आरोबाव सा-7 सुबुंनि जिउ खहा जायो। मैयानि सानाव आरोबाव सा-7 सुबुंनि जिउ खहा जानायजों आसामाव दैबानाजों जिउ खहा जानाय सुबुंनि अनजिमाया सा-108 सिम मोनहैबाय। आसामाव दैबानानि थासारिया एसे मोजां जादोंब्लाबो दासिमबो मोन 30 जिल्लाया दैनि सिङाव दं। आसामनि बेबायदि जेंनाफोरखौ नुनो मोननानै तिबेटनि धोरोमारि दैदेनगिरि बुहुमदांखा बयजोंबो सिनायजानाय दालाइ लामाया आसामनि दैबानानि जेंनायाव मदद होनो थाखाय 10 लाख रां अनसुंथाइ हरदों। बिथांनि बेबायदि अनसुंथाइ हरनायखौ आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा गोजोननाय बावहरदों। देग्लायनि एचएस जोबथा बोसोरनि आनजाद होगिरि फरायसाफोरा गोबाव समनिफ्रायनो फिथाइखौ नायनो नेबाय दं। नाथाय एएचएसइसिआ दासिमबो फिथाइखौ फोसावाखै। बेबादि समावनो एएचएसइसि आनजादनि कन्ट्रलार पंकज बरठाकुरा खुगा बेखेवनानै बुङो दि एचएस जोबथा बोसोरनि आनजादनि फिथाइखौ बे सप्तायाव फोसावनाय नङा, नाथाय 30 जुननि गेजेराव फोसावनाय जागोन होनना। मख'नो गोनांदि फिथाइ फोसावनाय थिक खालार आरो समखौ दासिमबो रोखा फोसावथ'वाखै। नाथाय फिथाइ फोसावनायनि थिक खालार आरो समखौ बे सप्तायावनो फोसावनो हागौ होनना मिथिनो मोननाय जादों। एचएस जोबथा बोसोरनि आनजादनि फिथाइखौ ahsec.nice.in आरो resultsasam.nice.in वेबसाइटनि गेजेरजों फोसावनाय जागोन। गेलेमु बिथिङाव जोंनि बर' लाइमोनफोरा उन नंला। बाक्सा जिल्लानिफ्राय आल्टिमेट काराटे लिग सिजन 3आव सा-12 लाइमोन गेलेगिरिफोरा सायख'जादों। बे हादरारि लिगखौ फैगौ नबेम्बर आरो डिसेम्बर दाननि गेजेराव खुंफुंनाय जागोन। बे सा-12 सायख'जानाय लाइमोनफोरनि गेजेराव सा-10 लाइमोनफोरा बर' लाइमोन। मख'नो गोनांदि बे लाइमोन गेलेगिरिफोरखौ आल्टिमेट काराटेनि फोरोंगिरि निजोम बसुमतारिया फोरोंगासिनो। निजोम बसुमतारि बिथाङा आल्टिमेट काराटे लिग सिजन 2आव हिर' अफ दा मेच बिमुंखौ मोननो हाखांबाय। आसामाव अमानि बेराम आफ्रिकान स्वाइन फिभार सुंद'बै एएसएफ फैदों। BTRनि उदालगुरियाव अमा फिसिनाय आरो बेदर फाननायखौ बन्द' खालामदों। अमा बेदर जानो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गाज्रि रादाब। उदालगुरि जिल्लानि कलायगावनि खोला खुवाबिलाव गिख्रंथाव अमानि बेराम आफ्रिकान स्वाइन फिभार मोननाय जादों। बे गामिनि गंनै अमानि फार्माव अमा थैनायाव गुवाहाटीनि NERDDL आव आनजाद खालामनो दैथायहरो आरो बे आनजादनि उनाव अमानि देहायाव आफ्रिकान स्वाइन फिभार मोननाय जायो। बेखौ नोजोर होनानै उदालगुरि जिल्ला खुंथाया अमा बेदर फाननाय आरो फिसिनायखौ खोला खुवाबिलनिफ्राय 1 किल'मिटार गोजानसिम बे अमानि बेरामा सन्देरगोनखाय बन्द' खालामनाय जायो। जोंनि बर' समाजाव फिसा गोनां आइजोआ गुबुन हौवाजों खारफालांनाया बांनो हमदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय टंला समुवापारा गामिनि शिब बर'नि बिसि रेखा बर'आ गावनि फिसाय आरो उन्दै फिसाजोखौ गारना गुबुन हारिनि हौवाजों खारफालांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला रेखा बर' आरो शिब बर' सानैबो टंला कलेज साखाथिनि गलायाव दाउ फाननाय दखान दंमोन। नाथाय रेखा बर'आ फिसाय आरो फिसाजोखौ गारना गुबुन हारिनि हौवाजों खारफालाङो। चिरां जिल्लानि बिजनी माजराबारियाव सासे हौवासा गथ'नि गोथै सह बोखांदों। बिजनी माजराबारिनि दुनालि दैयाव गोजावना थानाय थासारियाव सासे हौवासा गथ'नि गोथै देहा बोखाङो। गोथै देहाखौ 1 नं माजराबारि गामिनि 10 बोसोरनि मुजाहारुल इस्लाम होनना सिनायथिनाय जादों। जिउ गोमानाय मुजाहारुल इस्लामा माजराबारि गुदि फरायसालियाव 3 थाखोआव फरायोमोन। उन्दै गथ'साया थांनाय 22 जुननिफ्रायनो गोमानानै दंमोन। मख'नो गोनांदि बेनि सिगांबो मैया दुनालि दैयाव गबनानै 13 बोसोरनि मनिन्द्र दास मुंनि सासे फरायसानि जिउ गोमादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।